So guys, थ' बर्थमान दोङो दा जोङो मेंगलुरु जायगायाव नाय, माने नै लोगोफोरखौ नाय, हाजोआव मा खालामदों आरो हाबा जानाय, हाबाबो जाबाय। आय आय, गारिफोराबो डेन्जार फैयो माथो, जाला माला ओंखारनो हाया। थ' बर्थमान डेन्जार जायगायाव दंफैयो, एकदम टाउन एरियाबो नङा आरोना। थ' गोबावबो जाबाय बिदि भिडिअ सिडिअ होनो मोनाखै। थ' लोगोफोरखौ नायनो हागोन, नैखौथ' सिनि मोनखादों, जोंनि गामि खाथिनिनो। थ' जोंनि गामिनि सासे दङ ओइनो लोगोफोरा, नै लोगो खाथिनिनो बेबो, नैबो खाथिनिनो। थ' बिथांनोबो सासे नांगौ जाना दोङो, एक नতুन ছোৱালী ইয়াকো লাগে। বৰ্তমান ই দুটাতো চিংগল হৈ আছে দেই। नोंसोर सब माबा हाबा जाजोब्बाय, आंबो हाबा जाबाय। थ' मा खालामनो? थ' नायनो हागोन, नै ओरैबायदि जायगायाव दंफायो। थ' खामानिया मा रखम बेखौथ' मिथिलानो, बर्थमान मोजां जागोन जां। दायो खामानिबो मावथ'वाखै, मावगोन। थ' गोबाव जाबाय बिदि भिडिअ सिडिअ होनो मोनाखै। थ' बिनि थाखाय बे गुसुं सुंद'यै माने भिडिअखौ बनायनाय जाबाय। थ' स' हाजो एरिया आरोना, बेवहाय कम्पानि गोनां, कम्पानि थानाय जायगा। ओइ नायनो हागोन, कम्पानि बिजाबो दोङो। ओइ जानांगोन र' अर खामनाय, आइ नुदोंना अर जोंनाय। थ' गारियानो फैबाय थायोलै। थ' खाथ्रा जागा। नै लोंथा ट्रेक्टरखौ मा सिस्टेम बनायना लादों। बेयाव नायनो हागोन, ट्रेक्टर सिस्टेम आलाग हाय। हनै बे मन्दिर, बे गोजौआव मा दोङो, बेयाव गाखोनो होगोन ना मिथियाथाय, बेलेगनि जायगा नालाय बेनिखाय दा बर्थमान बेयाव दंफायो आरोना लोगोफोरा। अखा हाबाय थायोलै दा, अखा हानायनि सिजोन। निजा थांनांगौ जोंनि कम्पानियाव। अ दिनैनि थाखाय बाय बाय, थाबैनो लोगो मोनगोन गोदान टपिकनि सायाव लाबो।